खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं मैदेरनि गाग्लोबनायाव सासे उन्दै गथ'साखौ लाफानानै साथाम सुबुङा जिउ गारनो गोनां जादों आरो सानै सुबुङा जखम जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों मैया बृहस्पतिबारखालि आसामनि गवालपारानि 12 नं राजा लामायाव। मख'नो गोनांदि मोनसे नखरनि 4 सुबुङा इ-रिक्सायाव गाखोनानै लखिमपुरनिफ्राय दुधनिसिम दावबायलांदोंमोन। बे समावनो फालोसे मैदेरनि हानजाया बिसोर गाखोनाय इ-रिक्सा गारिखौ गाग्लोबहैदों आरो गारियाव गाखोनाय रमनि राभा 29 बोसोर आरो 17 दाननि फिसाजो जिनिसा आरो इ-रिक्सानि ड्राइभार साथामा जायगायावनो जिउ गोमादों आरो रमनि राभानि बिसि मनिषा राभा आरो बिनि 5 बोसोर बैसोनि हौवासा गथ' धनुष सानैया जोबोर गोब्राब जोखोम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर'आ गोदान दिल्लीनि नर्थ ब्लकआव बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ गोख्रै इमप्लिमेन्ट खालामनायनि सोमोन्दै भारतनि भिआइपिफोरजों सावरायदों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बे जर'खा सावरायनाय हाबाफारियाव इउनियन हम सेक्रेटारि श्री अजय कुमार बाल्ला आइएएस आरो नर्थ-इस्टनि एडिशनेल सेक्रेटारि श्री पीयूष गोयल बिथांमोनहा बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोन्दों आरो बे सावरायनाय बायदियैनो रिजाल्टखौ पजिटिभ आरो फिथाइ गोनां जादों होनना मानाव गेदेर बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायदों। थामथि रादाबाव दं बनसुआ रनजित बसुमतारिनो डाइरेक्ट फिननाय होदों। मिथिनो मोननाय बादिब्ला सानसे सिगां बिटिआरनि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारिया बनसुखौ हाग्रामानि गुन्दाफोर आरो अमा गादि लाग्रा होनानै गाज्रि रावजों सोंखारिनायनि सायाव बनसुआ फिननाय होनानै बुंफिनदों दि रनजित बसुमतारिया गावखौ समाजनि मोजां दैदेनगिरि सानोब्ला बनसुखौ गाज्रि राव बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो गावसिनि बनसु आफादा रावनिबो राजखान्थिजों सोमोन्दो गैया आरो गावसिनि थांखिया मोनसेल' बेनो जादों बड'लेण्ड रायजो सोरजिनाय होनना बनसु आफादनि दैदेनगिरिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं दाखालि बावैसो थांनाय सिगां क'क्राझारनि डक्टर श'भा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनि गोरायुंनि सायाव फरायसाफोरा खुद्रिसारनायनि थाखाय मैया क'क्राझारनि डक्टर श'भा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनि गोरायुंखौ मासिनिफ्राय लालि ब्रह्मखौ बोखारबाय। दा बिथांनि जायगायाव लैहोर लैहोर मोसाहारिनो प्रिन्सिपाल महरै बिबान होथ'नाय जाबाय। बाथि रादाबाव दं हस्पिटालाव हिन्जावसा गोरलै गथ'खौ हौवासा गोरलै गथ'जों सोलायखोमादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों गुवाहाटीनि अटगाव मारवाड़ी माटारनिटी हस्पिटालाव मैया फुंनि 9:30 रिंगायाव जादों होनना मिथिनो मोन्दों। जाथायनि सोमोन्दै मोजाङै मिथिनो मोननाय बादिब्ला जासमिन बेगम होननाय सासे आइजोआ 13 दिसेम्बर खालि सासे हौवासा गथ' जोनोम होदोंमोन। नाथाय अखानायै बे आइजोआ उन्दुलांफुनाय समाव हौवासा गथ'खौ खावखोमाना लांनानै हिन्जावसा गथ'साखौसो सिरि होफैदों होनना मिथिनो मोन्दों। उनाव हिन्जावनि नखरा हस्पिटालनि सामलायगिरिनाव कमप्लेन होनानै हौवासा गथ'खौ मोनफिनदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। गथ' सोलायखोमाग्रा सुबुंखौ बे हस्पिटालावनो सासे मावथि होनना मिथिनो मोन्दों। बेबादि जाथाय खालामनायनि थाखाय हौवासा गथ'नि नखरा पुलिसनोबो एफआइआर होदोंमोन। नाथाय पुलिसआ दासिमबो दायनिगिरिखौ हमाखै होननानै। द'थि रादाबाव दं दुखुनांथाव रादाब मैया बृहस्पतिबारखालि मोनाबिलिनि 7:50 रिंगायाव ट्रेननिफ्राय ओंखारनाय समाव गाहायाव गलांनानै सासे कलेजनि आइजो लेक्सारारआ हरखाब जिउ गोमानांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे लेक्सारारआ नगाव गार्लस
कलेजनि सासे लेक्सारारमोन। बिथां आइजोनि मुंखौ डक्टर संजिता दत्त होनना मिथिनो मोन्दों। बिथाङा संस्कृत डिपार्टमेन्टनि सासे लेक्सारारमोन होनना मिथिबावनाय जादों। मख'नो गोनांदि बिथां डक्टर संजिता दत्तआ गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय संस्कृत डिपार्टमेन्टआव आखा-फाखा लेक्सारारमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।